नों मेहेर नंमारगौ दा नाथाय नोङो आं बेफोरखौ सिमांथ' नुवाखैना आं सिमाङावसो दङ नाथाय बे बोरै जानो हानांगौ मानोना नों मानो जेबो रायलाया मानो बुङा जेबो बुंना मेहेर मानो सिरि आं माबाफोर सिमांसो नुदों नोंखौ आंसो साथा माथा नुदों बेवाइया नुदोंना नुवाखै नोंखौ हाथरखि नों बेयाव बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो नोंनि रावखौ खोनानो मोनदों अब्ला नों सैथोआवनो मोगथाङाव फैमारदोंना नों जा नुदों बेनो सैथो ओहो आइयाबो लेंहरबायना र' हाथरखिनाबो जादोंना जायाखैथाय एसे गोबावबो जाबाय नालाय सोरजों रायलायबाय थाखोलै बियो हाथरखि मा मेहेर नाथाय बे बोरै जानो हानांगौ बेवहाय नायना आं साइखौ लोगो मोनदों नोंबो नुदोंना आं साइखौ नुदों नुनायाथ' नुदोंलै हाथरखि नुनायाथ' नुदों सानसेनि मेहेरा फैफिनबाय बेवाइ माथो आदानि हिनजावसो जाबायबा मानोबा बेवाइ जाफिनखो फिसाजो सासे मोनलायबाय मानो बेवाइ जाफिनखो माथासो खाराब खालामसिगोन माथो आंखौ आं जे मेहेरखौ नुदों नोंबो नुखादों दा हनै मेहेरा जोंनि सेरावनो गसंनानै दङ आरो बेवाइ बेबो जिन्थायैनो दङ गोथाङैनो थांनानै नाथाय हाथरखि बे बोरै जानो हाथावगौ नोंना बेवाइ नों माने आं बुंखादोंमोन ना मेहेरा थांनानै दं आंथ' मा होनना बुंबावनो बुजिनोनो हायासै आङो मेहेर नोंनि आखाइखौ दांनायनि आङो नों मोगथाङावनोथ' फैमारदोंना आंजों औलै हाथरखि आंनोथ'ना जेबो सिमां नङा बियो नों फैमारबाय मेहेर एसे गोबावनो बहा थाङामोन नों मेहेर बहा थाङा जों मा ओरैनो साथा माथाथ' नुलाबायाखैना सानथिं माथिंनो ना जोंहा मेहेरनि आत्मासो नामा असान्थि मोननानै फैबाय नामा थोद नाथाय आं बेफोरखौ फोथायाना ना बिनि सोरबा हामसोगोलसो नामा माने डाबल ना बे जोंनिनो मेहेर मारलै आंथ' मा रायलायनोसो जाबाय बोरैबा शकिं मोनगानायानो खाराखै आं गनायनो हाया मोनथारदोंलै बोरैबा मारै जानो हाथावगौ बेल'सो सोंथि दं आंनाव नोंखौ आं बेसेबां नेना दंमोन मेहेर बेसेबांबा मा होनखो हाथरखि नों आंखौ नेना दंमोन नाथाय दासो नेबाबो मा जानो नङा होमबा मा बुंदों नों दाथ' बे हाथाय गेजेरना एसे साइडआव रायलायनोसै नाथाय नों दानो आरो बहाबा गोमायाथ'ना गोमाया आं फैनो होननानै फैखादोंसो एबारथ' नों फैबायना जोंहा जमा थांनो मोनसिगोन न'आव सान आं दिनै मिन्थियामोन जे हाथायाव जों फैनानै बेफोरबायदि लोगो मोनगोन होननानै जों फैदोंथ'मोन हाथायाव आखाइ खालियैनो नाथाय जों थांफिनगोन जोंनि मेहेरखौ लानानै औ हाथरखि आदा दिनैसो नोंखौ नुबायलै मा आंखौ बावबायना सिनायनानै दं दाबो बेबायदिसो बुंदों नोङो नाथाय मा थारैनो नों फैमारबायना मेहेर मानो आदा मा नों नुवाखै नामा आंखौ आं बुंदोंना सान बे जोंनि मेहेरानो आरोथ' बे सिमांबो नंबावासो नाथाय जानो हाथावैयानो बोरै जाखो जेबो बुजि मोनला आंखौ नुनानै मा गोजोनाखै नामा आदा फैदो नोंनि फंबायनि खाथियाव फैला मा जाखो आदा बुहुदसो सानगोन ना माखो आंसो मेहेर मा नों आंखौ सिनाय हाला नामा मानो बिब्दि बुङो जों नोंखौ मानो सिनाय हाया जानो दे अरे अंकल वाह क्या बात है देलायफब गानफब जोमफब दासो बहा थांनो ओंखारदों जुरि आन्टिखौ नागिरनानै ओहो माथो खालामनो नानि मोनसे जायगायाव थांनांगौ नै लेंहरगासिनो मा जायगायाव थांनो नागिरदों ओमफ्रायथ' सानसोरांजों हाथरखिजों हाथायाव थांबाय दाना थांनानै मा जाखो नानि ओमफ्राय थांनानै मा जाखो नोंसाला दाबो फैबावासै आइसो दाबो फैयासै होमबा बाबाया औ ओमफ्राय आं फन हरबाय दानलायलायस्राबावो फनखौबो बेबायदिबाथ' होमबा गावनि गोसोथोनायावसो आलासि जाहैबाय खोमालै नानि मा होनखो आंकोल नङा माथो थोद नानि आं एखनबा खोनायोना बेहायनो थांखाथारदों बियो दसेबाबो आलासि जाहैनो एकदम सिरि था नों आंकोल जेबो मोनथिया नोङो आयु नानि नोंलाय गोसोखौ गाज्रिसो मोनबाय नामा अबाव साननि थाखायलाय आं मानो गोसो गाज्रि मोननो बिनि गावनि नोंसालाखौनो एक्टर सानदों नामा नोङो आयै एक्टरानोखाब्रा नानि आंनि फिसालायाबो एक्टर बायदि ना नै जे नङा माथो नों ओरैनोसो बुङो ओमफ्राय नों बिदि बुंना दे आंकोल जे साना सोरखौबा लोगो हमनो थांदों होननानै बेना रावबोआनो गैखाया आं मिन्थिखायो नाथाय आं दंनाय बायदि मोनोलै नानि सोरबा दङ मिन्थिबायना ओइ थगायदों नोङो आंकोल
थौगेब्रा आंबो मिथियोना आबा सानखौ एखनबा एखनबा नोंनिफ्राय बांसिन मिन्थियो आङो आरोथ' मालाय बिहामजोजोंबो रायलायहरबाय थाबावोसो आबाया बिहामजो नङा खोमालै दादै बे जानालाय थुनथुलिजोंसो रायलायो थुनथुलिसो होनखायो दाना अबावलाय आरो सोरजों आंजोंसो रायलायखायो अ नाथायथ' थुनथुलिथ' होनालै नानि सरि आं बिदि होननायखौनो खोनाफेराखै नङादां थुनथुलिसो होनो खोमाथ' नों मोजां खोनायाखैदां खोनायोलै नानि आं एखनबा खोनाखायोना आंलाय माब्लाबा सानगासिनोसोमोन बिमाखौ लानानै बिहामजोजोंसो रायलायनोसै नामा हजों न'आव रायलाया आंखौ रायलाया साना हाबा जानो रोंला मा होनखो नों थांथ'दो दे आंखौ आं रायलायनो बाथ'बाय नों मानो बिदि बुंनांगौ मा होनदों मामे ओरैनोसो होनदोंलै आङो दे होमबा ना थाथ' आं थांनो दे ओमफ्राय दा थाब फै दै आंकोल जोंहा ना आरामसे हांसो बेदरबो बानायदों जागोन दे मामे जागोन दे थाथ' दे दा फैगोन बे आबायाबो फन हरगोन आं दा दे ओमफ्राय दाना आंकोल जोंहा ना बेडमिन्टनबो गेलेनांगौ दे बिराद मोजां मोनखायो आंथ' दे जागोन दे औ आंकोला जि मोजां मालाय बिसिना नाथाय आं सानसोरांखौ ना दस्राजों नायनो बायो आं बेखौ हाबा जाहोआ बिनि हाबाखौ केन्सेल खालामबाय थागोन आङो दाबोलाय मा आरो सम जादोंना बेसा सिंगेल थानायानो मोजां ना सिंग्रायैनो थाबाय थादो नाथाय आं जि मोजां नेगासिनो रायलायनो दाबो फैया ओमफ्राय साला हाथायाव थांनायनि एसे गोबाव आरो फैनांगौ थाब फैनो नांगौथ' आं थांफाबानो जायोमोन मालाय जा मोजां बेरायहैखाबायदां दासो सानफिनबाय आङो मानो थालांनांगौ दे आं मालाय बिस्रासो बेरायनो मोनबाय आंहासो जाम्बि जाम्बि दासो सानबाय बेबायदि मेहेर नों फैमारबाय फंबाय औ आदा नोंसिनि मेहेरानो आङो नाथाय बे बोरै जानो हाथावगौ माबोरै नाथाय जेखियानो जाया मानो नों जोंनि सेराव फैबायथ' दिनै बहा दंमोन फंबाय बहा मोनथिगौ गोबां सोंथि दं नोंसिनाव जेरैबायदि नोंसिनाव सोंथि दं बेबायदिनो आंनावबो गोबां सोंथि दङ नोंसोर जेसेबां मिन्थिनो लुगैदों आंनि फारसे बेसेबांबो आंबो मिन्थिनो गोबां खोथा दङ जायखौ आंबो मिन्थिनो थाखाय हांखुर जादों मिन्थिनो हांखुर जानो मेहेर नों मिन्थिया नों थांखांनायनि उनाव आं माबोरै थांना दंबोगासिनो नाथाय अब्लाबो गोदान जिउ गोदान लोगो एसे मोनबायना मा होनखो मानोथो गिदिं गिदा सोंबाय थानो रा डाइरेक्ट मिन्थिनो लुगैदों डाइरेक्ट सोंगोन आं थ' मेहेर न'आव थांसै न'आव रायलायहैगोन नाङा दानो बेयावनो बेहायनो मोनथिग्रोगोन आङो बेहायनो नोंसोर आंनि सोंनायनि फिनखौबो होग्रो बेहायनो आं मिथिजोबनो लुबैग्रोदों आं साननाय बाथ्राया जुदि नंगौबा सैथोबा अके आं बेहाय एक सेकेन्डबो थाया ओंखारलांफिनगोन आङो मा बाथ्रा मा खोथा मिथिनो लुगैदों नोंलाय मेहेर नों मिन्थिया जों नोंखौ बेसेबां नेनानै दं बयनिख्रुइबो बांसिन आं दि नोंखौ दासिमबो बै समनिफ्रायनो नेना दंगासिनो दाबो जेब्लानिफ्राय बै जाथाय जादोंमोन जेब्ला नोंखौ लानानै थांदों आरो नों दिनै बेसेबा गोबावनि उनावसो नुजाफैबाय नों आंनो फिननायखौ होग्रो आंनि सोंथिनि फिनखौ आंनो होग्रोनांगोन ओमफ्राय नों मा मिथिनो लुगैदों बुंगोन आं मा खेबसेबो गोसोखाङासै नों आंखौ मा दङमोन होन्दों आङो हा बेहाय जे नोंनि हाथरखिया नोंखौ नेना थागोन नों मिन्थियामोन नामा मिन्थिखायामोन नङा मानो सिरि बहा थाङामोन मेहेर नोङो बहा नोंखौ जे बेहाय बयबो थैबायसो बुंगासिनोमोन आंखौ नागारनानै बहा थाङा नोङो खेबसेबो फन खालामबावाखैसो आंनो मानो आंखौ बावगारबायमोन नामा बेखायथ' आंखौ खबर लानो हायासै बेबायदिथ' जेबो नङा अब्ला माथो अब्लालाय फिननाय हो फिननायाथ' नोंबो हो आंनो नोंबो हो नोंनिफ्रायबो फिननाय नांगौ आंनो आंनिफ्राय फिननाय आंलाय मा खालामदों मेहेर मा खालामदो नंमारगौलै मेहेर बेसेबा नेना दंमोन नोंखौ हाथरखिया न'आव थुदोथ' मेहेर मोनथिगौना जों नोंखौ थैबायसो नुदों आरोथ' दिनैसिम बेखौनो मानिबोगासिनो जे नों बे बुहुमावनो गैला मोनथिखायो आङो मा होनखो मिन्थिखायो नाथाय नों मानो खेबसेबो जोंनि न'आव फैयाखै हो नों जुदि थांना दंबा मानो फन खालामाखै मानो न'आव फैयाखै नों मानो जोंजों रायलायफैयाखै बेबायदि खालामो नामा मेहेर नोङो खमसे खमथ' न'आवनो फै खमसे खम रायलायफै जों माबोरै दं बेखौथ' नायफै मा नों गावनि फारसेल' सानबाय नामा जोंखौ सानाखै आंखौबो
मानो बेफोरबायदि खालामनांगौ मोनसेथ' आंखौ खिन्थाहर मोनसे आं मोजाङै दङ जोबोद गोजोननाय मोनगौमोन आङो मानो बिदि थाखुमानांगौ नोंनो मानो फैयाखै नोङो हा आरो आं बेवहाय थांनानै गोथाङै दङब्लाबो थैनायजों समानैसो थागासिनोमोन नों आंखौनो एफा बिदि खालामथारबाय आरो खेबसेबो गोसोखाङासै नों आंखौ गोसोखांबावो दा मा खोथा बुंबाय थादों नोंलाय मा होननाय जाखो बेलाय मेहेर गुबुननि खुगानिफ्राय नङा आं बे बाथ्राखौ आंनि हाथरखिनि खुगानिफ्रायनो खोनासंनो लुगैदों नाथाय मा बाथ्रा मेहेर न'आव थुदो नोंजों गोबां खोथा रायलायनांगौ दङ गोबां खिन्थानांगौ दङ गोबां खोनासंनांगौ दङ मानो थाब फैयाखै नोङो मानो एसे गोबाव खालामनाय बुंनायसाय नै थुनथिलि नानि ओं आन्टी आंकोला बाजि देलायफब जोमफब गानफब ब्लद थांबायसो एकदम हेन्डसाम जालायलायनानैसो थांबावदों आयै मानो हेन्डसाम देलायनानै थानांगौ बियो मोनगोन बियो र' न'आव फैथों आन्टी रायना होलै बांद्राय हेन्डसाम थाजाया दानि जुगा एकदम थिगखौनो बुंदों र' नानि नोंबो मानसियाबो एसे मैथा खावला नालाय बिसासबो गैया बेजों बुंखाथारदोंमोन आङो बांद्राय देलायनो नाङा ओरैनो जाब जोब थां होननानै आंथ' जि सेनबो मोदोम बावदोंसो बिराद स्टाइल नुथारदों आंकोलखौ आयु बेबायदिसोबाव होमबा ओमफ्राय जेबो नङा दे आन्टी जोंना आंकोला मालाय बायदि नङाना औ नंनायालाय नङा बिदिद्राय थेवबो ओमफ्राय मेलिसायालाय नानि उन्दुबाय दहाय उन्दुनो गाबबाय थादोंमोन उन्दुनो मानेथ' आदा मिजिङा लादोंमोन ओमफ्राय दाबा सिरि थाखोना माखो बिफाजों दङमोन बेनोथ' नानि जि दिगदार मोनबाय आंबो सिन्था खालामनाङा आन्टी गासैबो थिग जागोन समजों लोगोसे जालायानो जोबला हाथरखियाबो आरो बेहाय फैबावनायखौबो दाय जाबावदों आइयाबो जि दादागिरि बे साननैसोनि जिउखौ लाना मानो एसे दुगा दुगि बिसोर आबैमोनाबो बुंबाबो बेनोहाय बुङाबाबो बेनो नानि हाथरखिनि गोसोआवसो दं अब्लाबो बेथ' नाजादोंना जिउआव थांना थानो औ नंगौ दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो गोबां सहायनानै दं गथ'आ आरोथ' ना गाबोन मा जागोन बेखौ नों नुदोंना आं नुदों जिउआबो दानो दं दानो गैया गाबोनखौ सानहरनानै दिनैनि खुसिखौ दिनैनि समखौ मानो ओरैनो हगार हरनो जिउआव दुखु दं होननानै दुखु खालामबाय थानानैबो मा खारगोन मा मोननो जेब्लाबो मिनि खुसियै थानो नाजानांगौ ना खुसि जानांगौ समाव दुखु जाबाय थानानै मा मोननो बेखायनोथ' बुङो आं हाथरखिखौ जेब्लाबो रंजा बाजायैनो थानो एकदम बारे मस्ति खालामनांगौ आरोना जिउखौ अब्लानो सानसे नोंबो गावनि जिउखौनो मोजां मोनलांगोन बेखायनोथ' आं मोनजाबाबो मोनदोंबाबो साननायफोरा जाफुङाबाबो आन्टी हास्थायनायफोरखौ मोनबाबो मोनाबाबो खाफालाव दंबाबो गैयाबाबो जेबो टेनसन लाया मिथिबायना मोनबा मोनबाय जाबाय जायाबा नेक्स्ट मोनाबाथ' गैला आंनि किस्मतआवनो गैया सानना लागोन आङो आरोथ' सानसे भगबानानो गावनो बरिं जागोन जेसेबां दुखु हरबाय बे मानो दुखु जाया जिउआव आंथ' लाइफआव बेबायदिसो थांना थायोलै दंजाबाबो गैजायाबाबो जेबो मोनथारा आंल' जेब्लायबो हेप्पि थानांगौ जोबोद मोजां साननाय नानि बेबायदिनो स्ट्रं थाबाय थानांगौ मानसिया गावखौनो गाव जेरावबो एक्टिभ लाखिनो नाजानांगौ ओमफ्रायथ' ना आं विश खालामगोन एबार हाथरखिनि थाखाय जोंहा बिनि जिउआवबो एकदम खुसि फैथोंसै आन्टी ना आफा इसोरा जोंनि गाबज्रिनायखौ खोनासंबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नानि सिबाय मिहिखौ दासिमबो गोसोखांबाय थायो न' आन्टी आंबो जोबोद दुखु मोनो बिनि दुखुखौ औ नानि टेनसन लानाङा आन्टी जों हाथरखिखौ लाना बमसो गावबावगोन दिवालियाव नाथाय दाबो सफैयासै बिसोरबो औ आन्टी मानो सफैयाखैथाय गोबावथ' जाबाय दे दसे थाना फन खालामगोन आं नै बानलु सावदोंमोन बाथोन जानोसै दे आरो आंनि एटिएम कार्डआनोथ' बहा थांखो बेबायदिथ' जानाङामोन आरो दाख्लैबो नानिसायासो बांद्रायखो ना आंनो बहाबा दोनफ्लांखो ना मा जाखो मा जाबावगोनलै माया नोंबो आजिखालि लोंबा लोंनानै दोनबा दोना बावसो जाबायलै सिगारेट नम्बरखौबो आंल'सो मिन्थिखायो आंथ' आंनि फिसालाया मिन्थियोमोन आरो नाथाय दाथ' मा खालामबावनो दुखुफोरखौ बावस्रांनो थाखायथ' आं एसेबां माने आजिखालि जौ एसे एनै लोंबाय बायो आरो एसेल' आरो बारा बुरजा नङा बेबो ओमफ्राय र' जोंहा न'आव सोरबा फैनाय बायदि मोनबाय थादोंमोन आङो जेन आंजों सोरबा रायलायबाय थानाय बायदि मोनदोंमोन आं बहालाय आरो माया आंजोंलाय आरो सोर रायलायबावनो
सिमां मोगथां साया माथा आंनो आं रायलायसै अमा बेदर एवनो थिनहरदोंमोनहां आंनि लोगो सासेखौ र' थांनि आङो एसे खालिफोर जाहां जाहांनि बमबो गावहैसै एसे जोंहा बाबु फिसाखौबो लेंहरदोंमोन आङो दा फैया सोराङा माथो खालामबावनोब्रा आजिखालि टेनसनावबो बेसे थानो टेनसनफोरखौबो बावनो सानबाबो रासिनसो गोसोआव फैलायलाङोब्रा आबा मैयानि फट'जोंबो बेसे रायलायनो आबायाथ' माथोबो होला आरोथ' सैयाबाबो सुखुवाबाबो आबा मैयानि हाथरखि बेबिखौनो खेबसे नायना फैनोसै आङो दाथ' आं जेनेबा आंखौ मोजां मोनला आरो मोजां मोनाबाबो जेनेबा आबानि आथिङाथ' सान्थि मोनगोन ना बिमायासो दाबो हाथरखिखौ नायदों माबा मोनसे बिदिनो थागोन आरो आबानि गोसोआव साननाय गोदोबो एसे लायनो नागिरदोंमोनहां आबा नाथाय मा खालामनो नोमाखौ गाज्रि मोनोसै माने गगाबो मोनदोंलै बिदिनो गाज्रि मोनो आरो नोमाखौ हाथरखियाबो फैयाना माबा सना आंनि मा खालामबावनो मा आयै ओंखामखौ जानोसैबा खुना होरनोसैमोन आङो आं जायाहाय आं जाया जेब्लासिम बे हाथरखिया जोंनि न'आव दङ एमि बिहामजोनावनो थाया मानो नाङा नोंसिनि ओंखाम दै खुरनाय आंनो मानो बिदि साननांगौ जाखो आयै साननाय सानैनि खोथा नङा आरो बे आबौ साना मानो दाबो फन खालामनानै लिंहराखै बाजाराव थांदों नालाय एसे लेट जाखागोन ना आयै दा फैया बे दसे थानानै नाथाय थांफादोंथ' सुनि हिनजावासो ना आंनि फिसाजो बायदिसो आयै हाथरखिया ओरैनो जोंनाव फैनानैसो न'खर मोनदोंमोन दिनैथ' मेहेरबो गैबावासो मानो बिदि साननांगौ जाखो दे बाथो नोंसिनि साननायखौ आं मिथिया आबौ साना जेरावखि थाङा मोजां न'आव सफैफिननांगौ बे जेरै बिहामजो नों मानो बांद्राय लायहोदावखो नोंनि थाखायनो बारबाय उनाव बेखौनो बिहामजो लाबोबा हाबाब मा सानखो नों आयै साननाङा बिदि आं खालि बेखौल' बुंनो फैदों आबौ साना आंनि फन हमाखै गोख्रै लेंहर बिहामजो ओरैनो आंनि फिसौफोरखौ सासे खोमा नांगासिनो ओजों ओरैबायदि मानसियासो थांफाबावबाय गावनि गथ'फोरनि रैखाखौ लुगैगोन ना लुगैया नोंलाय मोजां थाजानो मानो लुगैया जानो आयै र' दसे थाना फन खालामगोन आं आरो नों सिन्था खालामबाय थानाङा मोजां सफैफिनगोन दे आरो बेहाय लाबोनाङा नांगौबा बे मिलिसानो गोदानजों बखालि नागिरगोन जेबो नङा न'खरानो असान्ति जालांनो हमलायबाय नै बेनि आगानानो थिग नंखाथारा बुंखायो आङो नोंसोरबो मानियाहाय एसेबो हेसोर बे बुरियाबो ना गावनो आथिं सानाय माबा सिं सानाय माबा माबि खस्थ' मोनगासिनो बिसिनायाव थानांगासिनो गावबो थेवबो हाथरखिखौल' नोजोर लागायबाय थायो बुंनो मोनसेबो बाखि दोनखाया मा होनबावदो आरो जालाहाय गन्थंआबो गोदोनायाबो गारामायाबो आंनाबो थावखौनो एसे फुदुंग्रोहैखानोसै आं बे सोरां मावजि बुन्दियाबो माला फैबावगोन थावजों सामब्राम गुफुर एसे फुननानै गन्थंआव एसे फुनना लानोसै आं हाथारला आयै गगा मोननायफ्राबो आंना बे दिवालियाव जोंहाबो हाथरखि बिहामजोनि जिउआव गोबां खुसि फैबा हामगौ जिउआव जेसेबांखि खस्थ' मोनदों दुखु मोनदों गासैबो जोबस्रांजोबबा हामगौ आंबो सहायनोनो हालाहाय बे गथ'नि दुखुखौ मा होनबावनो आरो खिन्थागोन आं गासैबो आरो आं साननाया जुदि सैथोबाना आं थांफिनगोन आं मा बाथ्रा बुंगासिनो आङो आंखौ नेगासिनो होनदों नामा आं माथो बुंबाय थादों आं बर' भाषा बुङाखै नामा जे नों बुजियाखै बेबायदि नङा आंखौ गोसोखांनानै आंखौ नेना मा मोनबावगोन दे दासो मा मोननो मा बुंनाय जाखो बेलाय मोनसेथ' नों थांनानै थानानै बे एसे गोबाव बेबायदि खालामबाय फैयालासेनो ना फन ना खबर ना मा जेबोआनो गैया आंखौबो खेबसेबो खबर लानोबो साना लादोंमोनब्रा आं मानो खबर लाया जानो लादों जाय समाव आं मोजाङाव फैदों बै टाइमाव नोंखौ फन खालामदोंमोन आं आंखौ फन खालामनो नोंनोल' मा नोंनाथ' नाम्बारा जालाना आं न'नि मानसिफोरनो फन हरदों थेवबो रावबो जेबो रिप्लाइखौनो हरा रावबो हमानो आं बेबायदि कन्डिसनावनो गैयामोन जे आं फैनो हानाय नाथाय दा माब्रै बेबायदि माने नोंसोर बुंदोंना आं खबर लायाखै लादोंब्रा दा नोंनोबो फन खालामदोंमोन आङो नोंनो फन खालामदोंमोन आं बारे खालामदोंमोन आंनो फन खालामदों माने अब्ला मा बै खनसेया नाम्बार फैनाया नोंनिसोमोन अ येस आंनिसोमोन आंनि माने आं जेराव दंमोन बेनिफ्राय फन खालामदोंमोन आं नाथाय सोरबाबा खोनायानो सोरबाबा हरफिना सोरबाबा हमा सोरबा हमनानै रायलाया आंनि मेसेजखौबो रावबो रिप्लाइ खालामाना आरो हे सुइटहार्ट नोंखौ खबर लाया मा खोथा बुंदोंलै
जेब्लानिफ्राय बे जायगायाव फैदों आङो बेहाय फैफिननायनिफ्रायनो न'आवबो थांदोंमोन आङो न'आव थांदों नाथाय माब्ला माथो जों लोगो मोनाखै नोंखौ माथो जोंजों नुजायाखै नोङो नुजानो माने सोलिगासिनो मा आदा मा सोलिगासिनो मा बुंदों मेहेर नोङो नों मोजाङै बुंलाय दाथ' बुंबाबो मा लाब दे थेवबो बुंगोन आङो आं थांखांनानै मा नों आंखौ एसेबो नेनो हायासै आरो नेनो हायासैबा सोरथो नेदों बुंगासिनो अब्ला माबोरै माबोरै गथ'नि बिमा जाखो नोङो गथ'नि बिमा गथ'नि बिमा आंलाय माब्ला बेल' नङा दानो बुंलाय मा नों आदा सानजों हाबा खालामफिनदों आं थैखांनायनि उनाव मा माने नोंसिनि नोजोरावथ' थैबायना मा बा देन्जार मोनलायबाय बे आं बोरै मोनथिगोना आदा बेबायदि खालामनाङामोन ना मा नों हाबा लामारदों आंनि हाथरखिखौ फिसाजोनि बिफा जाबाय नोङो थोद मा खोथा जाखो बेलाय मेहेर खोथायानोथ' खोथाना सोंखायाबा बोरै मोनथिगोन आंलाय सोंनांगोन ना नोंसोरखौ नुदोंना आङो आंनि मेगनजोंनो नुदों नों गथ' उन्दै फिसा बामनानै मामि सना लायाखै जोंखौसो मा गोरोन्थि बुजिखो ना माखो मामि सना नों मामि लिसाखौ बुंदों मेलिसा ना थिलिसा आइ डन्ट नो आं मोनथिया जेबो थेवबो होनदोंथ' ओमफ्राय नों जोंखौ मानो बिदि सानखो दे मेहेर बिलिसायाथ' औ नोंनि आदानि फिसाजो दा फिसाजो उन्दै मा राव जाखो बेलाय मेहेर आंनि फिसाजोलाय बोरै जानो हानांगौ जाखो आंथ' हाबाखौनो जायाखैना नोंनि फिसाजो नङा औ आंनि फिसाजोथ' नङा बियो होमबाथ' आंनिबो नङालै आंनि स्किनजों बिनि स्किनजों मिलायानोबा एफा मुथुथुनो होमबा सोरथो बेलाय बेथ' अके होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों आरोथ' फाइनेलि आं आंनि मेहेरखौ मोनफिनलायबाय लोगोफोर ओमफ्राय मोनफिननानै गोसोफ्रा एसे मोजां मोनबायना गोसो मोजांल' मा होनना बुंबावनो आरो अके दे बिदिब्ला दाथ' ओरैबायदि खुसि मोनबाय मेहेर माने बुंस'नो हाला आरोना नंगौना आदा बा ओमफ्राय आंबो जोबोद माने बिराद बुरजा आरोना बिराद ओरैबायदि खुसि लोगोफोर ओरैबायदि माने बुंस'नो हाला आरोना आंनाबो रावानो थेवबो माने गोजोननाय मोनबाय बेसेबा गोबावनि उनाव हाथरखि बेबिखौ नुबाय लोगो मोनबाय रायलायनो मोनबाय वाव दे अब्ला जों थाथ'दिनि सनामोन नोंथांमोनाबो माबोरै मोनखो खोन्थाहरलायबानो जाबाय थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर गोदान एपिसडजों बयनिसिमबो बाय बाय लाभ इउ दे होमबा सनामोन बाय